खुलुमबाय स्टुडिअ दं आं फामि ब्रह्म नार्जारी। गिबि मन्त्रि भजनलाल शर्मानि मोनसे गेदेर फोसावथाय 1 जानुवारिनिफ्राय बायगिरिफ्रा मोननो हागोन 450 राङाव गेस सिलिन्डार। 1 जानुवारिनिफ्राय 450 राङाव मोननो हागोन साबसिडि गोनां सिलिन्डार गेसखौ। बे बिथांखिनि गेजेरजों सरकारा राङारि अनसुंथाइ होगोन। मोनफ्रोमबो सिलिन्डारनि होनाय रांखौ जमा खालामनानै आइजोफोरनि एकाउन्टआव जमा खालामनानै होगोन। गिबि मन्त्रि भजनलाल शर्माया देरहाखांनायनि उनाव गिदिर फोसावथायखौ फोसावबाय। गेस सिलिन्डारखौ लानानै राजस्थाननि रायजो राजाफ्रा गोबां अनसुंथाइ होदों राजस्थाननि सरकारा। बिजेपि दोलोआ बिसायख'थिनि समाव 450 राङावनो सिलिन्डार होगोन होनना खोथा होदोंमोन। बिसायख'थिनि उनाव खोथा होनाय बायदिनो राजस्थाननि सरकारा 450 राङावनो गेस सिलिन्डारखौ होनो थांगासिनो दङ। 2024 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय राजस्थाननि रायजो राजाफ्रा 450 राङावनो गेस सिलिन्डारखौ मोनफुंनो हासिगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101 655 430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।